যতন হরজরানি হামবাই তিনি চিনিমো পয়লা প্লেনারি সেশনनि প্রেসিডিয়াম তাই চিনি বুবাग्रा কক थाइसाबायनो अर जत्तो आसुकजाक सिनि डिक्टेटरिस रंनो हामबाय ताई हामबाय मारो ओ सियार काशा कने मुरिक तंगनाय रंनोबो हामबाय मारो पाइथाक जरानिबा आबनो गल्प काशा मुइतुमानो बर' खरकसा गान रोजामां जतनो थांबाय क्या खाना तो जाता एबा खरकसा sok sok asukjak oh ani khoroksale khana tokjanai tongble na ani ganke khana toke hi o sotorongi ani abuni bagi sang nang resabui paikyang sotorongi tlang na nis tongo jaihok belai khana tongthoka nangkuk mani kogrok जों tini khana laikya asolo tini chini mo salini plenary session ka party ni buskang ni সংগঠন no bahai ka rinani bini je plan সংগঠন ni logi buskango जों tamo khlainai jotono sau movement kintu movement tamo khlainai abo जों खोनानाय एबं ओ खोनामानिनो न जों कामियाम सायो तलांगै जारा फायारक न जों काहामखाय मा बुजगैनाय चिनि ताबुक जे ब्लक कमिटी तंगमारक हयतो सेबायै साब जुनाल कमिटी जोनाल कमिटी रक खालायजाक मानो ताबुक अनेक बड़ रक बंगनि पद रक कमायफा मानो मो कायसा चिनि थानि बिराट एक चैलेंज नों कुबुई न हा ताय दफाना हामजाकाय नों जदि न पद न हामजाय गिया दफानो जे हामजाकाय बुदय केबो कोनो खायग्लाक केबो कोनो जागा थांग्लाक तिनी कबांगमा बररक दलिया कानायरक बंगनि उकलगो बंगनि बैकग्राउंड तामो कोनो ना कोनो किसु दङ नथबा बुटमा बासालिया पदमा लिया चेयरमैन मालिया आबुनि कारणे अनेक जन थाङो कपनि बागै जोंहाबो खाबाय थाइग्रै যথেষ্ট চিনি तावबो चिनि संगठन तंको 2000 1000 रां रुई जे बरक तलां जांनाय रक बरक बिसि दिन तिगिया जों जतनो साइमानो बुसकांगो विलेज कमिटी नि इलेक्शन नांनाय जों जारा विलेज कमिटी ओ तंनाय रक जारा चेयरमैन नांनाय रक किन्तु जों मो 2 बोसोरनो सिनि किसा फुटानि बारि थाङा मेम्बार बहायनो न खुंसा फाइके सिंलिया आमतिबो अनेक जागा दङ जों जदिनो निजिनो जदि संशोधन खाय नाहारि मेयाखाय बुबाग्रा जेसबां दंसितं आनि पकेट कुपलुंखाय नंगौ हनै वान सुक नायरक किन्तु साबधान पाब्लिक नरनो यागारग्लाक जोंहाबो मुथुमा नारगनाय सिनि बुसकांगो परीक्षा दङ आबंगा विलेज कमिटिनि परीक्षा এই পরীক্ষাও जों जिदिना नांनाय पास खायना नांनाय आबुनि परे 2024 जिनि लोकसभानि भोट अमबचिनि थाने बिराट एक चैलेंज बनि बागै जों काहामखाय साबुंमा थांनाय जों जतई सादि
চিনি বড়রক মুভমেন্ট হেনি সাপানো जों কয়েকটা জায়গায় ব্লক ডেপুটেশন নিমা নুখা 200-300 বেশি বড় কারিমেয়া আমতো থৈমুরু মুরু ব্লক ডেপুটেশন রিয়াফান সুগু নগ ইয়া কবাক তংদি ব্লক ডেপুটেশন না হাঙ্কাই চিনি লিডার অফ অপোজিশন হাই তুলা সিগং নাইকে খাইদি থাং কাইছানো আইছানো सरनि बेरा चुग्रुप सबाई रिबाई केवल साप पुलिस बियांग थाका उल्टा सीआरपी रक से बियांग थाका साइमालिया आब्रो से हिंदू आंदोलन फुंगताम रजाखानो उल्टा खालाई केलेंलाया औरकाय साउ बोबाग्रानि बागै जान सिरिनाय टियार गैस कायसा बायना प्राय 1 किलोमीटर खारो आम दै जात आंदोलन ले कामरिया हाइछि बनी बागिनो ताबो आनी थानी नन थान अनुरोध चिनी 23टा ब्लक दङ चिनी एडिसि एलाकाव नरंनि आसुगुर हिम्मत दंखाय दिल्ली प्रत्येक बिसिनि 4टा बाइक नंखरदि खरंनिखे कादि ब्लक गानाव बेरायतो आरो बासाय दङदि बीजेपी नेता भागा आसे काकेंगु तेरमान नाय डिपार्टमेंट थांदे एआरटीओ ए डाक्टर बाबू बरंगा तो डाक्टर सिमले आर जागा पाइसे ना मुरुक सारा दितो बुझखादे आमरा सारा दियो ना इतो से एडीसी आमरा कथा दिया चलन लागबो आ जागा फुटी हुई सप्राक फाया नागोन आबो जदि क्लाइमेट याखाय नों एडिसिओ क्षमता दङ अ क्षमतानो जों फुनु मांग्राया भाइनाय नों सुलता बने किरिजाक दङ बनि बागैनो मुभमेन्टनि गोबां रायदा दं बुसखाङो जुदि बन रिंमा बाय कोनिया बन गा जानजानगो गेरगो थुइ दंदि बन्दागोगै गारि दा लाइखा लाइलिया किन्तु जेदिनो जों प्रथम आंदोलन खायनाय आबंगा सारा त्रिपुरानि सुराइबारिनि सिबि साब्रुम जरा जत्त लामा वर गेरक जाक जेदिके थांआयें गेरक जाक जेदिके थांआयें गेरक जाक कुतुलना ताय जागा करै खर बुसुनो रमितलांनायनो आफ्रो से बरक ताय साहायनो हाय बुबाग्रानो काम नांगौनाय यस बुबाग्रा को बोलो दिल्ली में आना के लिए बुझखा हाय खाइनिया वाय वाय थाम बुलाय मा बायसे अमित शाह खबर खा मांगने मा खामसे लाइखा बुनि खोनाखाय जागाना मा फायनो आया खाइनिया बने बागैनो ताखुकते बुकुक सं जों बेलायखौनो प्राउड फिल माखायो थानाय 7 तारिखआव जोंनि जे बिधान सभानि जे नाटक यामो गुबै नाटक बयकै साव आबोबा ग्रेटार त्रिपुरालेण्ड बागै खायखे जों खामले आबो ग्रेटार त्रिपुरालेण्ड से लायो नन्दितारी आं बियांति जे बाहा लांखा बा मारबले थामां टेबिल सागा मा खाम बासाय थिर लायदो या जोंबो एमएलए ngै फायगा शासक दलनि तंफाना माजे मते म हुब्रे खिबो किदाफोरखौ हुब्रेनो को सुजुख्रै अमते जों जे पाब्लिकनो जे कमिटमेन्ट माने पाब्लिकनो जे जों कग्रि माने आबनो जों अन्तत नारगै मानखा बनि बागै आं ताउकतेबो कक सानाय बुसखांनि सालो ओ विधानसभा तंनाय रक तमा सीपीएम नि तमा कांग्रेस नि तमा बीजेपी नि कक बरक जा बुजिया सुद सेप्राक दे मरासा तालिक जागोनैसा गायजालांनाय हायबोसिर खक दं तबो कक बरकनो सावै बरकनो मलां सारिना नांगोन आफ्लु हंखाय बरक मा नायथुंनाय ट्रान्सलेटर ताबुकसे नायथुगै मा दंहा ताकुकते बुकुक सं बरक खोनाका अरे दशरथ देव विरोधी दलनि नेता अंगो बिनावखे लाब्रा खेसुरी चिनमखे एकदम खासा ताई कुनु गरै जात स्राय निना थुरुक जाबाय वानसा खांग्राय रबाय विरोधी दलनो तंगमानि आबो कामरिया आबो थिजन नगरिगो खुंजु खनाय जरा खुंजु खस खनालिया जों जखन साखा
এই বাসারেক বিরোধী দল নেতা কক কিসে মিশে ওই বুড়া তামসে কক ওরা আছে প্যারেং মাসে তাম সালাই হিসাই ধনি রে বনি বাগি নাও তাকে তাই বুকুক সং আর ও আবংকে তাম নাই বনো শুক্লা চরণ খাই আবুল সুজাই গিয়া বাঘা ঠিক ন খতি ভর অমথাইব ঠিক মতো রাজা গিয়া আবুল বো সুজাই গিয়া সবসময় কামা হাই কাবর হাইকে কইছিল বো যদি আমতি কক সেটাইতাম সানাইবা আরে বাবা স্বর্গীয় এনসি দেবরমান সিধা আস্তা হাতলা খিগলাই রিখাবলে হাতলা খিগলাই আদবা অরি খুংনাই রক কৃষ্ণকান্ত সনবা বড় গা অন্তত প্রতিবাদ খাই না খাবলে ওই শুক্লা নং তামুং খা পুকলা নে সিংনা নাংবাই আদবা সিংবা হানি বাগিছে গ্রেট ত্রিপুরাল্যান্ড সানি রিরা খুগি রিখা नों बर सिबिएम नरना बागे टिब्रालेन सारनि साइतो सिनि दल फाइके मुरुबो रिखा मुरुबोय वाच्छानो गटाना रम्बोय दागारि मन्त्री ओ बिनि इंगिसे आखिनि आ सपन देबरमा सरं प्रेस मीट खाइसाय टिप्रा मथानि रिंयानि बागे नापति इंगो उंसाइसे रोंनानि गाइचिनरो सोलोंबायदे रोंनानि गाइचिनरो मास्टार गोबांमा दंगो जों साबजुनाल चेयारमेन हके नों थान्दा केन्द्रले बाचिरिदि विलेज कमिटि चेयारमेन नों थामं मांलाक हाय आदबा बनि बागेन ताकक ते बुकक सं बर खरका साव सार नेताम मुक राजा माबा बेजवान ब्ले दियो राजा बा बेजवान ता राजा बा 13 जन एमएलए सानफ्रा वो फेरनता ताम माने राजा बिसि कुलका इमा हामियानो गक थुई मालिया फो ओले हंना मो राजा है राजा याबले राजा कब कई जगह को एकदम स्राई स्राई चिंगेबा बनो से कमरतुं दमरतुं के इमां बर काम नुक्सिनबा याकुं याक सुइनाय बाइबेल लकपरि नायखाबो हदिबर खै यरसाजाबा हाइन फक बनि बागिनो अनेक बरक मा साका ओ आंदर से कथन ततरा बेरे स्या कैसा कनो विद्युत कैसा कनो फेरांग तब आंगासे हामिया सायाबले एनि साव बुयानि बयरं नो आपति रक भरक तंगले हंकाय बनि बागेन आं साता तब ओ रांनि पद रांनि माला कानाय स्या ख्रिस्टाननो पुलाखै तम साका बसे अनिल कापुर तेना फुं वाह रे अनिल कापुर 6 मासनि परके ठान्डा मन्त्रीदा मानसिबा चेयारमेन पर्यन्त मालिया ताकसे बुझो राजाना हामिया माने अबस्थित साबला बगे ताकसे ख्रिस्टान हामना कासुका नायदि रामपदनो खानावनो आरएसएस याकरे ख्रिस्टान हाको होनो ख्रिस्टाननो बिसि कुलनाय रक दतिं ख्रिस्टान गो बसे एसटी बाद्रे तनाय भो इके खरो एसटी बाद्रे खांखाय 3 जना बाद्रे खाय मन्त्री सभा पटं शुक्ला चरण विकास चरण प्रमोद चरण ता आबरक 3 जना ख्रिस्टान एमएलए बले आबरक न जखन बात खारि के परगो शेष 31 में 3 थांगाते बुसक काम्पाइजाक इनकलाब जिंदाबाद नरक जतनबाद फायु कथा उपाय तंबा अमाहाय के हिसाब खाइया रतननाथ सापु जत एमएलए न मंत्री न अरे सीपीएम रे जा पारे कौ किन्तु मथारे कयो ना बेजवा आछे तारार काছে सब मंत्र नि सापु बिसि बिसि साकाय ना ओई बिसि किन्तु तुम्हारे ना तारारे कइसे तारारे आसके किरि जागो कारण बुबाग्रा बा yang जुगाजुग खाइदोंहा 4-5 जना मन्त्री एमएलए सीपीएम ने बीजेपी ने yang गानाव दनपुनि उपनिर्वाचन बिसानि बिसिङाव जुदि पटं थांखाय दिंतामनाय निना बाइक बाहिनी दा
साइकेल बाहिनी खाइखिम नों हेरबा बरखाय बाइक बायसे सन्त्रास खायो संगे साइकेल बायसे सोफ्रांनाय आबो ओंखा बरंनि किरिमानि बनि बागै ताककताय बुकुक सं बरक साव बाजेते कम दिलो আমরা বুঝা সুইজা একটু দিমু সাথে রবাবো অবদিরনো जों मावान सुंनाय बने बागैनो चिनि नाम्बार 1 खाय चिनि जे अर्गानाइजेशन चिनि जे संगठन जों शक्तिशाली माखायनाय ग्रास रूट नि सिमी चिनि विलेज कमिटी नि वार्ड नम्बर नि सिमी 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर वार्ड नि सिमी चिनि क्लियर ना नांनाय आबुनि पुरा बुथ कमिटी आबुनि पुरा ताबुक सब जोनाल कमिटी एकदम काहामके माखायनाय अ जागावसोरनि नेतृत्व नि बर कगिया जों ताबुक प्रत्येक चिनि वारियार्स रंना अनुरोध नरंनि प्रत्येक एलाकानि जत दिन पर्यन्त विलेज कमिटीनि इलेक्शन यासाक ब्लक न जों पाहारा मारिनाय ब्लक नि कोनो तामनाय बन पीडीएफ ब्लक नि कोनो 15 फाइनेंस कमिशन नि रां ब्लक नि कोनो पीएमएवाई ब्लक नि कोनो दिने ओ जतामनाय बन लेट्रिन आबो जेनो तिप्रा मथानि मनिटरिंग कमिटी न सिंयावै रिमाया जात प्रत्येक आईसीडीएस प्रत्येक एआरडीडीओ थाङै जों बन मारमनाय चिनि ककबाय एग्रिकालचार नि पावर टिलार मा बागनाय बागि हांकाय जों सेगै दुबै फायनाय कारण म एडिसिन एलाका जों जदि डेली 60-70 जनाखाय तंखाय आ फोटानि ओङै मानग्लाक 2000 रां रेव नां बासै बीजेपी हापायदे ओ इंटरव्यू रिमान लग लगेसे नंग न साख्रि रेव न ब्रिसि बुरा रेव न तावखाय 40 बছর काखाय जिब्रि ना फं सिनारे नेता मासा बुट बासानाय बुफानका रिमाया बुइनका बन बन साव ब्रिसि बुरानि बात्रनाय नि बाबु मा मा खांखाय मायाखौ तांगै माया सा निनि बाबुनो से रिमायखौ नोंसोरनो रिमान राजनीतिबा मा साता आमतिखै जोंनो थको गित्रां दंगौ बनि बागैनो जों मा सानाय ताककताय बुकुक सं निजेराबो संशोधन मांनाय जों एक आइन तुबैदामान जे हारे चिनि सालारक बुरिरंनो निर्यातन खायनो सुरु खायखिया बुरिरक साला सासा गय नों साबानि आरि कामियाम सै हमन जागांखा तिनि राजनगर कायजाखा खानाखाय हेजामारा कायजाक दंखायखिया खरकसा ना आबो अप्रिय सत्यको अमनो जदि आइन खाइमै हांकाय चिनि समाज बुसुक जरातै उच्छृंखल तंखा शुधु राजनीतिनि सिमि चिन्ता खायंलाक समाज तो रक्षा माखायनाय जों जे ड्राग्स कासलायना बागै कक सालायो किन्तु आनि बुरिनि ऊपर जे अमो একটা निर्यातन चलित माने अब तो खुबই दुर्भाग्य बनि बागैनो जों जखन सायरबा आं सायरबा अब तानि सायजुनि दायित्व याबले तिप्रा सात माने तिप्रा जिग्रक बुनि दफाबाय कायजाखा बुंनि एसटी सार्टिफिकेट कैंसिल मा खायनाय हिमानि अब कि अननाय कक देबा कि साला मासा मुसु वानसुका साला मरासा हले हनाय दङ किन्तु बुसाजोनो कायना थांतले ताइसाला मा वानसुनाय बाबो ठीक अमा हायकायनो जों जेखाने नर सेंसास खायनाय दि चिनि पाराम चायो बुरै बुसाराक बुसुक रान्दि बाङै दंखा मांनै माखाम बुसा पुसिना बागै बुसुक कसङै दंखा आबो किन्तु केबो चिनाखै जों मनो कायसा सेंसास खायन दरकार एक आइन तुमनान बागै शुधु पलिटिकल खायावै आ जागाव जों मा थांनाय समाज तो किछु परिवर्तन मा खायनाय लेखा पढ़ाबो आमतिनो चिनि अनेक बड़ रक बुसानल स्कुल रहिया एडिसिओ 1633 टा स्कुल दङ 160 टा सिंगल टीचर 155 टा वैल्यू 10 स्टूडेंट सरायरंग स्कुल रहलायलिया तामनि कारण आबो चिनि नैतिक चिनि सामाजिक भावे जों अबनो निश्चय जों मानायनाय अमायकाय गोबां स्कुलाव जों नुगौ हस्टेलाव नुगौ ड्राग्स व्यवहार खायो वार्डेन सुपारक सঠিক भावे तदন্ত खाया माने नायकलिया स्राबसा तंगैनाय थांपायो साय रक्तामुं तंग तंगिया साइमिनिया आबो सुदु आनि एडिसि हस्टेल सिमिया स्टेटनि ताइबक आरो जेतु मेचुर स्टुडेंट दङ
অবতীরণ जों मानायनाय শুধু অ্যাওয়ারনেস খাইয়ে ড্রাগস ন কাসুমিয়া কোন কোন জায়গা কিসা কাহামকান বাড়ি মারে না নাও অবশ্যই মানায়নাय বনি বাগै যতন টায়ার্ড লেংজাক কারণ जों যতন সাইমানো বনি বাগै आं नोंनो मा कयो फायदि जों बुसकांगो गामियाव जत आमसे तंनाय रक ताग्लाय आन्ध्रस जतन मुनुई सारिका खालिनसिमगा जों जतन आन्ध्रस जन फांसका कायलायनाय आन्ध्रस कायलायनाय दा जत जागानो जों म आन्ध्रस अंका म पार्टीनो अनेक सम अनेक लायो तिब्रा मता दाक्तिनो पाइथांनाय मताबुक रिकगनाइज पार्टी म पार्टी कमरलिया ताई केबुन उप्र निर्भर खाया नांगलिया म पार्टी इंकाय सराय सराय एकदम भारतनि निर्वाचन कमिशननि पूरा सार्टिफिकेट मानजाक अरताय केबो देरारि मालिया अबबायसिं ताई किबो किरेलिया म आसिक जात करां गाचिनि म आन्ध्रस ताई लांगा ताई कमालिया बनि बागै बुसकांनि बिसिनि सिमि जत्तनो जारा आगरतला तंनाय रक नोंनि सात साखाव तबो फान आन्ध्रस कायदि जों टेस्ट चेक खायनाय कादा काय काकाया बनि बागै जत्तनो ताइसा हामबाय रोय बुबाग्रानो आं नुवायै खुलुमबै आंनि कक अरनपाख्या हामबाय।